Hi friends, ini ang goदान मोनसे भिडिअ लाना फैबावबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांदो आरो जाया आंनि बे बाग्लारि नर्थ इस्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो मानो होनब्ला गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नुबाय थानाय बायदि दिनै आङो मोनसे फिसा सिलनाव फैदों बे फिसा सिलनाव फैनायनि जाहोनानो जादों आंनि सासे लोगोआ माबा खानाय सिनजादोंमोननो दानाबा खानायखौ दाख्लि सिनना हरजाजोब्बाय दाबा आंखौ कल खालामना लिंहरदों मानो होनब्ला आं खानाय सिननायावबो अस्ताद आरो गामिनि गासैखौबो सिननानै होयो गथ'फोरखौबो सिनो बेनिखायनो आङो खानाय सिननायाव रोंखायो ओंखायनो बे लोगोआ आंखौ कल खालामनायखाय आङो मोनसे फिसा सिलनाव जिरायनानै दं लोगोआ फैगासिनो दङ बे लोगोखौ आङो मोजां खालामना होनोसै मानो होनब्ला सेंग्रा बैसो बे आरो सिख्लाफोरा नायाबा दुखु मोनगोन ओंखायनो आं फैनानै हेल्प खालामना होनोसै माथो बुङो नङा होमबा लोगोफोर दे बिदिब्ला नायलांदो दानाबा आं दिनै बे बिथांमोननि लोगोसो आं मोजां खालामना होनोसै माबायदि बेसेरा सिख्लाफोरा रावबोआनो नायाखै दा जिर' सिनसै जिर' बिदिबालाय मारै जानांगौरा सेंग्रा बैसोआवलाय माथो जादों नै काटिंआ एसे बेलेग दे जागोन दे काटिंआ एसे बेलेग दोनसै आङो नायलांदो लोगोफोर Mahaba, dakhli sinna hurjaबाय बिथाङा नङा होमब्ला नोङो जिउ थांबाबो खानाय सिननायनि थाखाय थाखायना बेहा खानाय जायो सानसे नङा नोङो जिउ थांबाबो बिदि जायो नङा होमब्ला बिदि जायो नोङो सिननायखौ जों लानानै लायोबा मोजाङै एसे खालामनांगौ बेफोरनि
आं दिनै आंनि बे खानाय सिननायनि गेजेरजों नोंथांमोननो बे खानायखौ सिननानै देखायबाय। भिडिअ'आ बिसिनोसै। बाय बाय।